Hello friends, welcome back to my channel. Thamko आं channel first बरायना थाबाय so दिनै भिडिअ'आनो जाहैबाय दिनै जों मादैमोननिफ्राय भिडिअ'खौ स्टार्ट खालामगासिनो आरोना जों दाख्लै फैनायनिफ्राय थांथ'वाखै आरोना मादैमोनावनो थादों नोंथांमोनाथ' दाख्लैनि ब्लगाव नुखादों जानांगौ जोङो सोरनाव फैदों मामिनि बिनानावनाव आरोना असे मामिनि बिनानाव मादैनाव ओमफ्राय नोंथांमोना मिक्स भिडिअ नुगोन आरोना नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय नोगोर इन्ट्रेस्ट जागोन आरो नायबा नोंथांमोना अय्यौ जा गोथाव नुखाबाय अरा जाहांहांद्रायथारलै जोंहा ना गुरहैनो नागिरदों मोनफैबाय होमबा इसा आयौ मोनदोंथ' इसे फिसा फिसा लानांगौ Bapak Pani nama apa? Bami बै मोनबायबो दां माबा मा नाथाय माबा नासो बोथियागोन खांख्राय ना लोथावसो मोजांलै नाथुरना बिदियाव बामि थायो आरो आयौ माबा लानायानो जाब्राखौसो होबाय नायदोंना आं दासो मोना मोना जाखांनाय दां गनखौनाय दां जिस्टि गनाय दां बालाखौया हनै हायाव दैयावसो नुबाय आं मा बालाखौहाय गाखोदोंलाय नाया नै आंनाव नायनो गाखोदोंथ' नास्राय मोनो लोगोफोर गांजेमा मोनदों नोलै ओरै दिन्थिसे मोजांनो बाथोन गांजेमा मासेल' दङ मासे दंबावोदां दैजोबो गांजेमा होननाय मोनो नै मामिया खर'थिं फैबाय गुरनाया ओमफ्राय मादै हाबाङा बैहाय थाबोबाय सिंसाबा गैया बाहायना सिंसाबबो लांफैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय गैयानो ना मोनदों नाथुर बेहालाय अबेनि बैग्रि मोनजालायखोब्रा गोथाङानो माबा गोदै नामा वाव गिदिर गिदिरथार आपेल फिथाइ बायदि खादान मोनजायो खाथियाव मोनजायो 그래야 오는 거는 가. 근데 이제 이제 파이스래. 예. 뭔가. 그래? 아니 이거 스무자 먹나? 니 있냐? 하늘래? 하늘라 그냥 이러겠다. Xăm mình lisa. Xăm mình đánh lại. Thì là đối trong này này. Mà mình cứ trên này rồi. दायो जों खुख्लं गामियाव थांबाय आयं गोसो मोननाव नोंथांमोनाथ' सिनायखायो जानांगौ सोरबा सोरबा ओमफ्राय जों बिसिनाव एसे आलासि जाहैबाय आरो बिस्राबो लेंहरदों नालाय ओंखायनो ओमफ्राय बेनो जों सप्तासे थानायाव बेरायजोबखानोसै आरोना खुरमा जाथिफोरनाव माने बिथिंजायबो दं आरोना मादै हाबांमोननि खुरमा मामिनि खुरमा ओमफ्राय बाहायनो थांसै नै आयंआ बेनो आयं गोसो मोननाया नायलांदो नोंथांमोना मा सङो कर रहा है हाय बोलो सब लोग बोलो हाय ए होई ना बात तो भी बोलो हाय तो भी बोलो हाय ये दोनों है ना जुड़वा है ये दोनों भाई है और ये संध्या और मैं जुड़वा बहना और देखो हमारे क्या बोलते हैं इसको छोटी पापा सिखाया डेन्जार नुदों
और देखो सोनिया इसको खच्चा ही खा जाएगा इसलिए कैसा देख रहा है। देखो खाने के लिए बेचैन हो रहा है सोनिया। और इधर है फ्लावर्स, बहुत सुंदर फ्लावर्स, मार्शल लिप्स का फ्लावर्स जो घर की सामने ही है दोस्तों। कितना सुंदर है। मेरा घर होता तो मैं इधर ही फोटो वीडियो करता। मेरे इन लोगों का घर देखो कितना सुंदर है और राउंड घर है उसका। इधर से ऐसा राउंड है, बाद में दिखाती हूँ। और गार्डन भी है। और उधर चिकन रखता है, लोकल चिकन। और ये है हाडोर, इसमें पहना है यो। दुकान में कुछ लेने के लिए आया। पकोड़ा और प्याजी दादी माँ बना रहा है और उधर वेट कर रहा हूँ। अभी हम लोग मिलोन बाजार में आए हैं। इस बाजार का नाम है मिलोन। और इधर ऑलरेडी तेल मिलता है, इधर पेट्रोल पंप नहीं है तो इसलिए बोतल पे इधर सेल करता है। और यहाँ पर देखो दोनों खुल रहा है। मोनसे बथलाव थानाङा चार लोग आया गाइस, स्कूटी से 4 लोग आया। पेट्रोल खत्म हो गया था इसलिए। स्वैग से बनेंगे सबका स्वागत। हम लोग 4 लोग आए हैं गाइस। मिठाई लेके जाएंगे। आप लोग आ गए हम लोग। क्या बड़ा है? नहीं होगा। अब ini, अब ऐसे नहीं। Binanao. Là đường qua lắm là cái đường 마배암 비에 비도라 마카세 비스는 바스나 라 라누 누슈노라니 어디니냐 어디는 나유 벌써 지대 나도 루켈 야 벌써 올라 버시네 하나 봐 아야 Mwnnao sekolah ada ni. Asyik tergantung ada. Nih. Lago. Lago. Ayo. 뭐야? 나가! 나가! 나이스 언니. 빨리. 아이, 꼬미리 가라. 아이들. 나가! 상태! 마트! Chocolate.
ạt luôn đó Başa mı çıktın? Lagai. Photo लाने भी नहीं sure. नहीं ठुके सासे. Again see. Ang ko rin kan siya. Lalay. Nó đây à sờ chứ ngã. Hi. Lagi butik. Eh ba. No photo kaya. Tak nyari. Mày nhìn cái lên. Nơi ra 부자 Mwnnao không 걸리니 부자자 được 응 nơi 부자야 phải nơi rimi rimi phải nung primi bà rimi Binanao bia ini mà nơi 부자 Mwnnao này nó bây đâu phải như vậy tôi sẽ photo lại được mình video lại được mình cái này đấy dàn chơi prosat bây Sobtase nó nơi buza Mwnnao không có lý dàn chơi không có lý nữa rồi nó biết âm thầm to này bây giờ phải phơi lâu bây giờ đủ cho vậy Mama salah betul. Ya, ay bini mo sana ko na ini ko. Dia mo salah. Mo salah ini. Rồi, bé khui lâu. Ma, kerja ada lagi sana ber. Permain lagi sih. No. Dazem. Selai. Apa ni? Be, jangkran fैसानो वानि गुन्दा गोजा इसोरो लाव. गावलायग्राया बानायदों ओमफ्राय माबा जादों एबारावसो जाबाय दे रायजोफोर मा ओंख्रि जादों फोरमायहरसै एसेबाबो ओमफ्राय एबाराव जोङो आबै फार्माव थांबाय आरोना दाख्लै जों मोनायाव मोजाङै नुवासै नालाय आबैमोननि न'खौबो स्रां नायनो थाखाय सानाव थांफिनबाय आरोना मोनायाव मोजां नुवासै नालाय ओमफ्राय बे गामिनियाबो जोंखौ नायनो लुगैखानायमोन आरोना जोंनि साबस्क्राइबारफोर आरोना ओंखायनो जोङो सानाव थांफिनबाय ओमफ्राय बिथांमोनाबो जोंजों सेल्फि लाबाय आरोना नोंथांमोना नायलांदो आबैमोननि न'खौ एबाराव जों मादै रिटामनाव थांबाय आरोना खेराइ नायनो थाखाय मोनायावसो जायो नालाय खेराइया ओमफ्राय जों एसे ओंखाम जाना लाबाय नै मादै रिटाखौथ' सिनायखायो जानो हागौ जोंनाव फैदोंमोन ना बार्थडेआव बेंगलराव ओमफ्राय बिसोर बेंगलराव मावोमोन ओमफ्राय दा बाहाय फैबाय आदैया दा फिरफिलि सालायो दा न'खर
Ambil isi mau ni. जोंनाव नोंसोरखौ फैफिननानै मिथिजायामोन रेडि गैयामोन आरोना बेनिखायनो एसे लेट जाबाय बिनि थाखाय जोंखौ निमाहा हो किसुमान जोंनि मानसिफोरा मिथियाबो जानो हागौ बिसोरो फुरा जोंनि बर'निनो मुंदांखा इउटुबारफोर सनिया सान्दियानो नानिमोन डिगोल्सबो बेबो सिनायाबो जानो हागौ दा जोंनि गेजेराव दि नोंसोर नुजाफैदों बेनि थाखाय बिराद रोजा रोजा जोंनि कमिटिनि जानानै बिथांमोनखौ साबायखर बावो आरो 다시 캡사이즈는 옳다라
Shadow Tanga. खेरायाथ' जाबायमोन लोगोफोर ओमफ्राय इन्ट्रेस्टबो मोनबायमोन ओमफ्राय नोगोद गोजांदो आरोना माने फुंजासिम माने 2:30 थादोंआनो जोङो फुङा बेसेबां जायो ओमफ्राय बेसेबां गोजाङो आरोना ओंखायनो जों ओंखारबाय ओमफ्राय न'आव थांसै जोङो